हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बरायबाय आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आरो जोंनि नैबे बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि 111थि बोसोरारि जि जथुमा जोंहा बियो आमजुलि पास्टरेटनि सिङाव थानाय बोरिगामि बाप्टिस्ट मण्डलियाव बियो खुंजादों आरो बियो जोंहा दिनै 30 जानुवारि बे 30 जानुवारिनिफ्राय जागायनानै 2 फेब्रुवारिसिम जागोन आरो आङो बिनिनो नोंथांमोननो भिडिअ लाबोनो आङो हास्थायबाय लोगोफोर आरो बे भिडिअआनो जागोन जोंहा दिनै सेथि बारनि जि हाबाफारि आङो बे हाबाफारिखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन दे लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय था आरो नायलांबाय था माखासे मेम'रियेल नैबेयाव दिन्थिफुंदों आरो बिथांमोना नैबेयाव मोनसे मोजां साजायदों आरोना नैबेनो जाबाय मा होनना बुङो प्रथम फार्स्ट बाप्टिस्मा रेजिस्टार बुकनि बरिगाव बाप्टिस्ट चार्चनि थारमाने जोंहा नैबे मण्डलिया 1914 मायथाइयाव गायसनजानाय मण्डलि मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि सिङाव बिथांमोननि गामियानो गिबि खेब इसोरखौ नाजावनाय आरो फोरबोखौ नाजावनाय नैबिनिनो बिथांमोना मेम'रिखौ दिन्थिदों नैबेयाव नामफोरखौ नायना लादो एसामिस फरायनो रोङोब्ला खिन्थु आङो एसामिस फरायनायाव एसेबां गोरों नङा आरो दे बेनिफ्राय नै बिथिं आरो जोंहा जोंनि बर' न'खरफोरा माबायदिमोन सिगांनि नैबे समाव जोंहा 1914 बोसोराव माबायदिमोन आरो नैबेखौ दिन्थिदों आरो जोंनि बर' न'खरफोरा माबायदिमोन नैबेखौ दिन्थिदों बेनिफ्राय आरो सोरनि गेजेरजों जोंहा इसोरखौ मोननो हाखो नैबे साइकेल सालायनाय नुदोंना बिथाङानो प्रथम बे बोरिगामि बाप्टिस्ट मण्डलियाव माने इसोरनि गाहाम बाथ्राखौ बिथांमोननो फोरमायजेननायमोन आरोना बिथांमोनानो प्रथम गिबि इसोरखौ नाजावनाय व्यक्तिफोरा नै बिथांमोनानोमोन आरो बै समाव जोंनि बर'आ माबायदिमोन नायदो आरोना गाननाय जोमनाय माबायदि थायोमोन बेखौ बिथांमोना मोजाङै मेम'रि दिन्थिदों आरोना लोगोफोर नोंथांमोना बे सभायाव फैयोब्ला बेखौ नायनो दाबावगार दे एगजिबिसन बायदि बिथांमोना बेखौ मोजाङै साजायनानै दिन्थिफुंदों बेनिफ्राय आरो नैबेयाव गोबां सोद्रोमाफोरनि नाम दङ जोंहा नै बिथांमोना बेयाव लिरदों दा सेन्टेनारि मेम'रिज वे रिमेम्बार विथ रेफारेन्स आवार माने पास्टर बिथांमोना पास्टर मावबोदों आरोना सोर बबे सनाव पास्टर मावबोनाय नैबेयाव नोंथांमोना नायना लादो मा होनना बुङो प्रथम पास्टरानो जाबाय रमानुस दैमारि बिथाङाबो गोबाव बोसोर पास्टर मावबोदों नै बिदिनो मंला दैमारि हाज' दैमारि लाखाव बाग्लारि कान्त बाग्लारि जुवेल दैमारि थमास दैमारि नयन दैमारि थारमाने जायफोरा पास्टर मावबोदोंमोन बिथांमोना रावबो गैलिया दायो बेनिफ्राय श्री वीरेन्द्र बसुमतारी दानि नैबे बिथाङा नैबेयावमोन आरो मावदोंमोन आरोना बिथाङा दङ दासिमबो दङ बेनिफ्राय नै बिथिं सेक्रेटारि बिबानाव मावनाय नै बिथांमोननि मुंफोरखौबो फारियै बिथांमोना होदों आरो दे सोर बबे सनाव मा खामानि मावबोदोंमोन बेखौ बिथांमोना मोजाङै दिन्थिदों आरो बेयाव मेम'रि हिसाबै बिथांमोना दोनदों बेनिफ्राय नै बिथिंथ' नुखाबाय जोंहा बिथिं जोंनि बर'नि न'खरफोरा माबायदिमोन बै समाव आरो दिनै गोबां माबायदि डेभेलप जाबोखो नोंथांमोना रिजायनानै नायदो आरोना आङो बेखौनो खावलायगोन नोंथांमोना जुदि बे सभायाव फैयोब्ला नै बिथिं फैनो दाबावगार दे लोगोफोर बेखौ नायफैथार आरो नोंथांमोना बेयाव फट' खेबनो हागोन आरोना जोंहा नैबेयाव लिरदों जिजास लाभ बेनिफ्राय दायो प्रेजेन्ट बोरिगामि बाप्टिस्ट मण्डलिनि नुथाया नैबिदि आरोना उननि पिक्साराव नुदोंना नैबिदि आरोना नोंथांमोना बे लकेसनखौ आन्दायनो हागौ दे बे लकेसना जाबाय जोंहा गिर्जायाथ' लामानि साहा थाबाय गिर्जानि खोला गोलाव जिथुनिखि जोंहा बोरिगाव बाप्टिस्ट मण्डलिनि जि दखान गलाफोर दङ नैबे गलानि साखाथियावनो गेवलां फोथाराव बेखौ बनायनाय जादों नोंथांमोनानो फैयोब्ला लकेसनखौ आङो दिन्थिखाबाय बेनि साखाथियावनो दङ आरो नोंथांमोना दखानाव फैनायावनो नोंथांमोना बेयाव हाबलांनो बावगारनाङा दे लोगोफोर दे
अब्ला Beserari